हेल्ल' लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दंथ'यो दा साननैसो इसोरनि अननायाव आं न'आव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय हासबेन्डआबो दुगैखांनानै थाव फोनगासिनो जों मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आं ओंखारखांनानै नेगासिनो आरो दहायनो ओमफ्राय बेना बिराद लेजि आरो हासबेन्डनिया दुगैनायानो जा गोबाव लाखायो फाग्लासो हिनजाव मानसियाबो हास्लाबबावा बिनि उनाव देलायनायखौथ' मा होनबावनो फोनसि फोनबाय थायो माने थावखौनो फोननायावनो आरो फोनफिनबाय थायो बिराद गोबाव लायो इनिया ओमफ्राय आं बिराद नेनो बागासिनो माबा माबि बखिगासिनोमोन आं ओमफ्राय लोगोफोर न'खौ बिराद गोसोखांबाय गारना फैनानै न'नि बयबो फेमिलिखौ माने आइ आब' बाबुमोनखौहाय ओमफ्राय मायाबो गामियाव थांदो बिबैजो ओमफ्राय आं दायो मोनसे जायगायाव थांगोन माखौ गालांगोन आरो बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम सासे बाबानि न'आव थांनो नागिरदों जोङो हासबेन्डजों आंजों पण्डित ना मा होनो बिदिखौ बिदि फरायग्रा माबा माबि माने शास्त्र फरायहोनो थाखाय लिंनो थांनो नागिरदों आङो मानि ग्रहनि थाखाय आरो न'खरनि सान्तिनि थाखाय माने जेब्लायबो मोजाङै मोजां सोलिलांथों बेफोरबायसा आरो बिनि थाखायनो जौगासिनो मोनफैनानै गुवाहाटि गरम जाबाय दे बोथोरा मानि शास्त्र फरायहोनो नागिरदों मानि ग्रहनि थाखाय ग्रहआ कार्ड थांनो थाखाय बिनिनो जों मैया बाजार खालामहैदोंमोन ससे भिडिअ लादोंमोन आं ओमफ्राय लाबाय थायासै मानो होनबा सानफ्रामबो बे मसलपुरावनो थाङो मा लाबाय थानो होननानै लाबाय थायासै आं लोगोफोर बेखौ जिखुनु बेफोरखौ बाद होदो ओमफ्राय आं दायो रुम गंनैखौ लिरखांबाय बेनिफ्राय साहाबो लोंखांबाय जोङो माने होनबा ओंखाम मोनजायाना फरायखांबासो जागोन बेखायनो ओमफ्राय दायो आं दुगैनानै खर' लोबनानै मन्दिरखौ साफा खालामना लाग्रोनि बाथौखौहाय बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो हमसिगोन ओमफ्राय दा बिसोर शास्त्र फरायग्रा बाबामोनाहाय 9:30 मोनफैगोन होनदो बिराद माबा माबि खांथिंनांगौ दङ मा होनो बेखौ बिबार 9टा बेलेग बेलेग बिद मा होनो बेखौ होनो रोंलायला खालि 9टा बेलेग बेलेग गाबनि माने बिद नङा बेलेग बेलेग रंनि बेनिफ्राय मोनसे बिबारखौनो मोनसे कालारनिखौनो 108टा बिबार खाबावनांगौ दङ लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आंनि दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय लोगोफोर बिनि उनाव कमेन्ट खालाम बिदिबा नायलांबाय थादो माया मिथियाखैनो दा दसे उनाव सौसिगोन आं केमेरा स्टेन्डखौबो बागारबोबाय आखाइजों लानांसिगोन आरो उपाय गैया मानो होनबा आंनि आखाइया बिराद मावो लानो हाया रोङा आं केमेरा हमनो दाउ फिसायाबो ओंखारबाय माबासे आरो ओंखारबावनो दंबावो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामनो हादिया निमाहा होदो मानो होनोब्ला बिराद खामानि ओंखारना होदो थारमाने हथादै माबा माबि जगार होनांगौफोरानो हारसिं जाहैबायना बेनिखायनो भिडिअ हमनो ना एसे भिडिअ लानो जानानै हादिया लोगोफोर माइनावा थै कुर्ता गानलायदों माने सर्ट कुर्ता हाय होनलाय बाय बाय होनलाय हाय होनदो दे होनदो मा होन हाय होनलाय हाया माबायदि होनो ओरैहाय हाय होनलाय देलाय होनलाया मा खोथा होननायानो बोरै बोरै जानानै खर' खोथा आं फोनाखै फै बेबि लाइन फै सेन्देल गाना मुगा थाबाय थागोन फै ह दाउखि नांबाय नामा बबे जायगाया जि लेथ्रा जाना दं बेखौ साफा खालामनि ओइ मा सुहाबो लवार बायो लवार माय हर लेथ्रासि होननाय खि नांनायसि होननाय
Yo ho bebew. Fwisa ni kapo. Tat. Ku gado bos teh ada thal zada berdua. Suna aja hiang je. Ma? Mana enggak? Ma? Hah? Doi? Liling no? Lain dong. Ang lain deh. Neng satu deh. Peluar baba le. Nih hak deh gak ada neng luar baba. Empu tayo yo ma. Empu. Dia neng? Dia. Po. Empu. Này. लोगोफोर नै दाखालि जों फैखालिनो आं फैनाया हरथाम जाबाय आं फैखालिनि सिगांनो बिराद ना फैना दङ जोंहानि फुख्रियाव गेदेरलाय फिसालाय दा आं बेखौनो एवफ्रामगासिनो दाख्लैबो एवखांबाय आरो दिनाव खनसे मालाबा खननै दोनबाय थानांगोन नै मानो होनबा मिलायनायानो जायाखै जानो थाखाय हाजिराबो गैया दासान्दिसे आरो हाजिरा दंमोन आरो दिनै सासे बेबो मालाय दिनै सनिबाराव जाया ओमफ्राय आंबो जाया दिनै सनिबाराव आरो मैयाबो मोनसे कर्म दंमोन नालाय न'आव बिनि थाखाय मैयाबो जादिया हासबेन्डाबो आंबो नाया ओरैनोसो थागारगासिनो लोगोफोर बिराद बुरजा खाङो खांसि गंनैयाव परफेक्ट मोनो ओमफ्राय जायै दा इसेल'सै आरो माबा जाबाय फैबाय थादों जाहैदों दैयाबो खमायलांथारबायमोन ना ओमफ्राय मैया हरसे अखा हानायजों बारायफिनबाय दा बे नाखौनो एवफ्रामबाय थानांगौ आंहा सानफ्रामबो आंगायलाजोब्बाय बिदि एवनो खिजा दालि ओंख्रि संगासिनो आं ओमफ्राय इयाव अमा बेदर गोरान बैसागुआव आं मोसानाया लोगोफोर ओमफ्राय खाना जानो हादियाना माखासे प्रब्लेम जाना होनानै उदैया ओमफ्राय बिनि थाखायनो बेदरखौ आं होना दंमोन रानदो बे बेदर बेखौनो लाबोनानै फोरानना दोनफैदो आरो आं न'आवबो थाहैबायना नेगासिनो मोनाखिनिखौ खावसे दंबावोमोन बेखौ गावसोर जाबाय आइयाथ' जाया हासबेन्डजों ओमफ्राय बाबाजोंहाय दा बेखिनिल'सै जना लादों आंबो बरियासे नाखौ सियाराव फज'दो आं पाक्कायाव पुलिस जना लागासिनो नामा गब जाजोब्बाय दानाबा गब जाजोब्बाय आरो नांबावगौ बावनो आरो बा आइ थिखोलायना जबाय माथो दंबावो नै खिनिखौ देमनोसै आं जाजोबोनिखौ हासबेन्डनो दा थाइसे जाबोनसै गोथाव मोजां आं मोनसे जाखांबाय जाबानो गोथाव गोदैथार